joto chini tiprabasi tiprasa tai sikla berengno tai ani sikla zuborno ambai janogo tai kromaya paro tai choboni sibai जों बसखांगो चीनी थाइसिंग चीन जनरल सेक्रेटारि साइथांखा बसखां 16 तारिख जों युथ फाउंडेशन दे पालायनो थांदों अ जगतै न प्रग्राम नितै जों माने मेसेज नाम सङो जों जे चीनी सिक्लानि कर्तव्य दंमोनि वा दायित्व दंमोनि जों माने पुरा पुरा माखायनाय ताइ चीनी बांग्राव जे बारजा दंमोन जों तेब कराखौ फुंना बागै तेब काहांगो खायना बागै जों बान्दावा जतन नाखौ खायाव मानजा फायदि ताई जत सिक्लानो आंगो मेसेज नामो जोंगो जानजा दायित्वनो जों सिगांके जोंनि अ हा जोंनि अ पंचायत पारा जों जे अ हा सागाव दंथ'नाय र' बुनि यागनि थेके यगनानै थोनि जे माबेके लामा फुगजोंनांगौ आमदारि फाट फुगजोगानो होननाय दं थानाय आंखौ गोसारो ताई अ फाउंडेशन देनि बिसिंतै जों अमो फुंना नायो जों जे बुनि तला दंलिया जोंनि जुब संगठन दाफान कराक दङ ताई जों सारा त्रिपुरानि बागैनाय जों बसखांगो जे लांमानाखौ लांमारनांगौ आज जे स्लोगान दैनाय जों दिना आइपिएफनि काउन्सिल सुमुय राजनीतिनि लामा हिमतमोनो जों गाहामखौ गैखेतलांनाय अबो जों नंथानि क'क्राझार ताई पाइथागो आं अं कायसा साख्लायनो मुसङो जों अ प्रग्राम नितै जोंनि दाल बिदाल जोंनि बयबे थंजाब दंनाय बा बयबे फेमल जगै जोंनि गाहाम लिडार दिनै बा जोंनि जुब संगठननि बिसिङाव गाहाम जे सोला सिक्ला सामुखाय दंनाय लिडार नेतृत्व रैमानाय र' आं तीरावनो जे बुल ब्रान्ति अ लामा खेलाय दंमोन जों कासना दिगि लांनाय ताई अ प्रग्राम बिसिंदै जों बरनो जोंनि याफाव तुबैनाय जों माइबा सा याफेर कायसा सेरुइ बांरा कायसा के हिम रुइनाय जों बरनो कायसा तिब्रालेनि सिपाइ बा तिब्रासानि सिपाइ सनामना थानाय हमसना क'क्राझारै ताई साहायनो हाय सारा त्रिपुरानि जत्त सोला सिक्ला रनो आनि हांजोमु ताई आनि खुरुंयाफोरै दिनै जे क'क्राझार मुं जों बरनो